केन्सार बेरामजों माने भुगिनानै दङ माने नैबे जा आदिया माने सोखानो हानायनि मोनसे दावाइ मुलि बानायदों माने जानायाव बेबायदियाव बिदियाव नैबे जाय जि बुस्थुआ जा माबा हाबलाङो माने आहार हाबलाङो बे बुस्थु नलिया बे नलियानो खानाय बिसिनिबो बिदिनो लाना फैदों जास्ट बिदिनो लेखा लाना फैदों बिसोरबो केमेराजों खेबो ना मानो बेखौ केमेराजों खेबना लाबोदों माथो जितु माने नोंथांमोना नैबे सावगारियाव नुदों जानो हागौ नैबे सावगारिया माने केन्सारनि आरोना केन्सारा माबेनिफ्राय जाखांबोयो बबेनिफ्राय उफुनु जायो हेल' लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव खुलुमहरनाय जासिहरनाय थाग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ दा माने आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों बे गोजोनथाव खौराङानो जाहैदों जाय बिथांमोना माने केन्सार बेरामजों भुगिनानै दं बे बिथांमोननि थाखाय आं मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों दा बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उदालगुरि मोनसे मा होनो बेखौ रुनिकाटानि हादानाव आरोना दा बेवहाय माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा बियो उदालगुरि हादानाव दंफैयो आङो ओमफ्राय माने नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ माने गोबाङानो मुलि लानो फैयो माने खारानो फैखायो आरोना माने जों फार्स्ट फैग्रोबाय बिनिफ्राय नै सेकेन्डआव बिसोर फैदों ओरैबायदि मानसि जायो माने लामाफ्राथ' ओरैबायदि मोजाङानो माने गेलेमफु थांग्रा खाथिजोंनो नै ओरैजाय माने गय बागान बायदिसिना दं माने आं सिङाव हाबथ'वाखै दे दसे थांना हाबहैनोसै बायदि ओरैजाय आदामोना माहानि बाक्सानि आयौ जोंबोथ' बाक्सानि नै बाक्सानिफ्राय फैदों बाक्सा मा जायगानि जों दुमनि खौराङाव नुनाय ना खौरां निउसफ्राव नुनाय निउसफ्राव नुनानै माबाबाय फैबाय आदसा खयथायाव ओंखारबोनाय ओरैनो खयथासोआव ओंखारबोनाय ओमफ्राय बहानिफ्राय फैदों नोंसोरलाय जोंबो बाक्सानिनो बाक्सा मा गामि ओरै मुसलपुर देहिरा मुसलपुर देहिरा दा माने ब्रादारमोनाबो बाक्सानिफ्राय फैदों जाहैदों दा जोंबो आंथ' माने चिरां डिस्ट्रिक्टनि केसाम बाजारनि नैबे दा माखासे नैबे गारिजों आं गाखोबोदों जितिया बे माने ब्रादारमोना बाक्सानि आरोना नै बेनो आदै मावरियानि न'आ आदैयानो नामा आदैया गैया ने दासो ओंखारलांदों ओमफ्राय आदैनि मादैया बेनो नोंनो नामा आदसा नै मादैया बेनो ओमफ्राय जों मुलि लांफैदों बाक्सानिफ्राय नै बाक्सानि ब्रादारमोना माने मुलि लांफैग्राफ्रा बिनि बिफा माने बिहावसो नामा मावरियानि बिफा आदसा बिहाव आदसा मोजाङानो होमबा जों दसे वेट खालामनोसै लोगोफोर मादैमोना माहानि बिनि ओंखाना आदसा नै मादैमोना ओंखाम जाबाय मादै मा ओंख्रिमोन माबासोमोन आलुसोमोन ने आदसा जाखांबायबो दे नै एसे मुलि लांफैनाय जों औ दे नै फिलफिलि लायै फैथारदों माथो ओरैजाय मुलि लांफैदों नामा मादै आदसा मुलि लांफैदों नै मादैमोनाबो फिलफिलि लायै फैथारदों जोंबोथ' नै फैबाय कारजों ब्रादारमोनाबो बाक्सानिफ्राय मादैमोनालाय माहानि बामोनगावनिफ्राय फैदों नै मुलि लांनो सेल जाथारोदां ना आन्दाजावथ' आदा नायनोसै दायो लोगो मोनलायसिगोन माने मालिकआ गैयानो सिनि लायदोंनो सोंनायमोन आं जिरायहैदों दसे जोंबा आन्दाय गोदा सोङै बाजाराव दे होमबाना दसे जिरायथ'बानो जाबाय नोंसोराबो जों माने नैबे जाय जि बुस्थुआ जा माबा हाबलाङो माने आहार हाबलाङो बे बुस्थु नलिया बे नलियानो खानाय बिसिनिबो बिदिनो लाना फैदों जास्ट बिदिनो लेखा लाना फैदों बिसोरबो केमेराजों खेबो ना मानो बेखौ केमेराजों खेबना लाबोदों माथो नै मादैमोना साहा लाबोलायबाय दोंसै उन्दुलै बिस्कुटा हानसै माथो मोनै लाबोलां जितु माने नोंथांमोना नैबे सावगारियाव नुदों जानो हागौ नैबे सावगारिया माने केन्सारनि आरोना जितु आं आदैनाव एबार सोंलुखौ सोंसै माने होनोबा आंथ' नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने ओरै रुनिकाटा सामथाइबारि माने उदालगुरि दंफैयो दा माने आदै मावरिया माने नैबे माने जितु जाहैबाय माने केन्सार बेरामजों माने भुगिनानै दङ माने नैबे जा आदिया माने सोखानो हानायनि मोनसे दावाइ मुलि बानायदों माने आदिया माने माबाफोर एसे बिजि जानाय बेमारफोरखौ भुगिनानै थानायखौ अडियन्सखौ माबाफोर बुंनो सानो नामा साननाया बेनो आं दाखालै माखासे
इउटुबावहाय मोनसे माखासे मा होनोमोनलाय इउटुबारफोरखौ लिंहरनानै आङो फोरमायबाय केन्सारा माबोरैनिफ्राय जाखांबोयो बबेनिफ्राय उफुनो जायो आङो बेखौ बुंबाय ओमफ्राय आङो माखासे मानसि फैब्ला जि केन्सारा बे इउटुबाव आङो मोनसे एसे सर्टकाट बुंनाय जायो सर्टकाटबो बुंनाय जादों ओमफ्राय आङो माखासे मुलि लाङो फैग्राफोरखौ आङो केन्सारा मा स्टेपला मा जाहैगोन ओमफ्राय अबेसिम थाया अबेसिमला थैयो आङो बेखौ डाइरेक्ट बुंहरनो हामनायखौ हामनाय डाइरेक्ट हामिखौ हामि डाइरेक्ट बेवहाय खुनु मा होनो मोनसे दोनखोमा आरो लाखोमाना बेवहाय माने आंहा सोमोन्दो गैया आरो सिदा खोथा बुंनांगौला सर्टकाटजों जायो आरो खेंख्रा बुंनांगौला मोनसे सानहाबनानै खोथा बाथ्रा बुंनांगौ जायो आङो माने बेखौ बुंहरनो आरोखि दा किसुमान आरो नैबे जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव ब्रादारमोन फैदों किसुमान नैबेबो नैबे माबोरै जाथावथाव जेनेबा बेखौथ' आङो डक्टर नङा जेनेबा किसुमान जेनेबा बिदिखौ एसे हानायनि केपासिटि बेखौथ' माने आङो माखासे बिफैब्ला हरनांगौ गोनां जायो आदैया बेसे गोबावसो जेनेबा आं गैयालाबो आं इउटुबावहाय 18-19 बोसोर होदों आङो गैयालाबो 25 बोसोरसो जाबाय बेखौ जेनेबा जोंबो दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव लांफैदों ओमफ्राय बिदिनो आरोना दावाया नैबिदियाव हरो ना बिदियाव हरो थेमायाव हरो ना दे होमबा ना आदै थांनायसै औ जागोन दे मालाबा लोगो मोनसिगोन ना ओमफ्राय आदैनि नाम्बारखौ स्क्रिनाव होना दोनदों नांगौबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय ने दे ओमफ्राय थांसै मादै दे थांनोसै दे दे आदै दे ओमफ्राय लिरना लानांगोन नामा जानाय आरो दे दे सिस्टार बाय बाय दे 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 नानि थांसै था औ दा माने जों थांनायनि आखायाव लाबाय आरो ना नैबे एसे एनै माबा रायलायगासिनो बिसोर आं लामायाव थांनानै एसे सावरायनि आरो ना नोंथांमोनजों बेक खालामफिनसै जों न'आव फारसे नामा न' फारसे फिदिं गारि फिदिं नै आदै मावरियानि न'आ बेनोमोन नामा थैला गय बागानानो ओरैबायदि बरिया गोजाखा ना मा होनो लेफे थ' गाइस ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनै भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ अननानै लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय अके लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो अके बाय बाय